अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननिफ्राय केस होनाय जागोन हियालर गिटार हि बजायासै ते हेमन्त बिश्व शर्माया आङो रिहनखौ नैबे दा बिस्थिबारैनो फेजेनगासिनो बिजेपिनिफ्रायथ' इउपिपिएल हिसाबै जयै थानायनि बाथ्राखौनो बुंबाय थादों 13 मार्चआव भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङा फैगासिनो दङ आरो बिथाङा क'क्राझाराव थांगोन आरो क'क्राझाराव थांना बिथाङा मा होगोन बे मिथिनो लागा खोथा जियानो जाया मानो मोनद' दालांजों गोबां खामानि मावनाय बा गोबां खामानिखौ उद्बोधनि खालामनाय खोथाफोरखौ मिथिना मोनखागोन नोंथांमोना 13 मार्चआव बेजों लोगोसे बिश्वजित दैमारि सारा पिपिएफ आरो बिजेपिखौ लानानै गोबां खोथा बुंदों बिथाङा आरो पिपिएफआ दिनैनि समाव माबायदि खामानि मावदों बिजेपिजों लोगो नांनानै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन दा जादों अदालगुरि डिस्ट्रिक्ट अल अदालगुरि डिस्ट्रिक्ट भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशन बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारखौ गावसोरनि ओनसोलाव बा जायगायाव इलेक्सन गेलेनायनि थाखाय बा इलेक्सन गेलेनांगौ होननानै फोरमायदों जियानो जायाबानो बेजों लोगोसे प्रमद बर' सारखौ सेल्फिश होननानै बुंदों दाखालि साननैसो सिगाङाव बिथांनि मुङावनो राजु मायबा होनदोंमोन मा होनदोंमोन आं बावबाय एसे दिनैनि समाव बेफोरबायदियै बुंनाया नेताजों नेता बेयो अरजाथावि खोथा बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जायानो जायामानो दा बेफोरबायदि थासारियाव स्टेट लेभेलनि सासे बिजाथिखौ बैबायदि गाज्रि रावै बुंनाया बेखौ आंबो गाज्रि मोनो बेबायदि जानाङाथो जायानो जाया मानो इउपिपिएलआनो जाया मानो बिपिएफआनो जाया मानो बेफोरबायदि बुंनाया बा बेफोरबायदि मुं सुनाया गाज्रि खोथा बेजों लोगोसे प्रमद बर' सारा सेन्ट्रेलाव मन्त्रि बिफान मोननोबो थांगासिनो जानो हागौ एसे सन्देह मोनदों बा एसे खौरां मोननाय बायदि मोनदों जियानो जाया मानो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा गासैखौ बुजिनानै मोनगोन मा सोर मा बुंखौ जोङो इउपिपिएल सरकारनि बिसास जोंखौ जुन्थु सात्र घन्टाखौ अनबोनाय जाय मानसिया दिनैसिम अमा गोदानानै दिनैसिम बिसिनि गथ' गथायफ्राबो टेलेन्टेड फिसाफोर जन्म जाना दं सोरबा दख'ना सोंथेनानैबाबो साहा दखान दिनै बुधबार बाजार बा सुनिबार बाजाराव बिसोरो साहा दखाना दं बिसिनि गथ' गथायफ्राबो दिनै फोरोंनो गोनां बिसिनि सिमां सोर बेखौ फोरोंगोन हाग्रामा सरकारा बेखौ फैसा फिसिनानै फोरोंहरनो हागोन नामा खालि गावनि फिसाजो फिसालाखौल' बाहाय दैलि मबाइलाव फोरोंहोगोन नामा दा जोंनो मोनसेल' बिथानाव थांखि बिहरदों फरेस्ट रिपर्टखौ थाबनो होथों बियो सुपार 50 सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो एनअएस नेशनेल अभारसिस स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा नङाबा जोङो अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननिफ्राय केस होनाय जागोन जोङो गभर्नमेन्ट रेजिस्टार आं जेनेरेल सेक्रेटारि बुंहरदों ससिना दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनो बे फुरा गेरेन्टिखा नेरसोन आरो जोंनि बे दिफेन बर'खौ गेरेन्टि अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशना जोङो लाखिखादों बेखौ जुदि थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थियाव एसे दिपेन बर'आ गेलेयोब्ला दिपेन बर'खौ नोंथांमोना फुरा डिटेल्स आरो एसुरेन्स बिजेपि सरकारखौ नोंथांमोना माने आं बुंगोन बिजेपि सरकाराव जाबाय हेमन्त बिश्व शर्माया सियालनि गिटार दामगासिनो हियालर गिटार हि बजायासै ते हेमन्त बिश्व शर्माया खैथा गिटार আছে এটাতো হাগ্রামা থৈ গেছে হিয়ালর গিটারটো এটা আমাক কোনটো শিকাবলৈ আহিছে হি কথিত ভাষা জানে না হি লিখিত ভাষাটো জানে এইটো মই আগত সুধিলম তাক थारमाने फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय बे अदालगुरि बिया फुरा दिपेन बर'खौ लुबैदों आरो बेनोखा बिनि अनगायै थारमाने गुबुन पार्टी जेरै बिजेपि गैया आङो रिहनखौ नैबे दा बिस्थिबारैनो फेजेनगासिनो नैबे बिस्थिबारैनो माबारमोनलाय बिस्थिबारमोन नामा राइट बिस्थिबारखौ आं फेजेनगासिनो ओरैबायदि पलिसि खालामदों बेयो गाव जुदि एमएलए देरहाखांबा बाय अफ इलेक्सन गावनि फिसालाखौ गेलेहोनो नागिरदों बे गावनि समस्थियाव फैबाय थानाय बिसायख'थियाथ' मोजाङै मोजां जानांगौ जेराव इसिबां जौगाखांनायनि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं जोंनि हान्जाया आरो दा बिपिएफआबो सरकारनि बिबान लाखांनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै गोबांथार माने डेभेलपमेन्टनि माने प्रजेक्टफोर स्किमफोर दिनै जागायजेनदों
आं सानो बेयो जोंनि गासैनिबो इयुननि थाखाय जोबोद मोजां आरो बे हिसाबै रायजो राजाया थारैनो आं सानो बिजेपि बिपिएफ खौनो बिटिसि एलेखायाव बयबो माने मदद खालामो सिट रानलायनायनिबो बाथ्रा फैबाय एलायन्स जाबाय नालाय दा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव सिट रानलायलायगोन दा आंथ' बिजेपि नालाय बिजेपिनि खथायावसो आं गेलेनो मोनगोन आरो मा ओंखायनो भेरगावआ दा सोरनि खथायाव थाङो टंलाया सोरनि खथायाव थाङो गरेस्वर तामुलपुरा सोरनि खथायाव थाङो जोंनाव साखाथि फाखाथि बे मोनब्रै समस्ति दङ गतिके जेराव जोंनि बिपिएफ आरो जोंनि बिजेपि हाग्रामा महिलारि मानाव गेदेर आरो हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथांमोनहा थांखि लानानै जेराव बिथोन होयो बेवहायनो गेलेगोन जुदिहाय गेलेनांगौ जायोब्ला एनडिएआवथ' इउपिपिएलआ आथिखालसिम दंबाय थायो आरो दा जोबथारनाय बेलायाव जिहेतु बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सावरायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों बे मोनसे गोरोबथायाव फैयोना फैया आरो बिनि उनाव माबायदि डिसिसन फैयो अदेबानि बिजेपिनिफ्रायथ' इउपिपिएल हिसाबै जयै थानायनि बाथ्राखौनो बुंबाय थादों जोबोद मोजाङा जाबाय दिनैनि दिनावनो जों मोनसे एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुल मोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि जिथु ट्राइबेल डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिनि जेराव थाखो 6निफ्राय थाखो 12सिम बेवहाय खरसा नाङाजासे हस्टेलाव थानानै जोंनि फरायसा फरायसुलिया फरायनो हागोन आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम मोनथाम जोङो स्ट्रिम बेयाव फरायनो हागोन साइन्स आर्ट्स आरो कमार्स माने जायखि जाया सोलोंथाइखौ लानो थाखाय 12 क्लास बेवहाय गासिबो माने बिजोङावनो जोंनि गथ'फ्रा रोंगौथि लानानै बारलांनो हागोन आरो गावबा गाव जिउखौ होसोनो हागोन आरो उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो गिबिहै इनडोर स्टेडियाम बुंजायो बेयो आरो खाग्राबारियाव जों गोदानै आक' इनडोर स्टेडियाम बानायगासिनो दङ जे दिनै 8 कौटिनि बियो आरो दिनै खैराबारियावबो दिनैहाय मोनसे बेखेवनाय जादों बे आंनि समस्ति नङामोन आगोलाव जोंनि मानाव गेदेर दुर्गादास बर' बिथां दङ बेबो कमप्लिट जाबाय बेयावबो इनडोरबो दं मोजां खैराबारियावबो गतिके आथिखालनि गोदान भेरगाव समस्तियाव दा माने गंब्रै स्टेडियाम गंथामाव माने मा होनो आउटडोर आरो इनडोरबो थाफाबाय आरो गंसेया खाग्राबारियाव खालि इनडोरल' जागोन